दंफां साइकेलजों लांबाय थानायखौ हथादै फरेस्ट एनजिअनि होननानै बुंदों रायजो राजाफ्रा सानैसो फैनानै 16टा साइकेल दं बावहाय दा लाइन लाइन बिनिनो 7-8 नाम्बारनि साइकेलाव फैनानै डाइरेक्ट फैनानै खर'आव गावफैदों दा जायगायावनो गाज्रि रोखोमै खर' गावलांनाय मेलेम गलांनायबो दङ दा बेबायदि जाथायखौ सोंखारिथाव बे जाथायाबो खाथियावनो झारबारि माने रेन्ज अफिस दं फरेस्टनि 1 किल'मिटारबो जाया आरो 1-1.5 किल'मिटारथिंजाय आरोबाव मोनसे माने दिग्लियाव फरेस्टनि मोनसे केम्प दङ बिनि गेजेर गेजेर दिनै दंफां फालांगिफ्रा सानफ्रामबो बोरै दंफां बोनो मोनबाय थाखो रायजोफ्रा बुंदों मोनसे गैला फैसा लाना हगारहरो सोरबाया फैसा मोनैनि खालामदों बेबायदि होननानै दा रायजो राजाफ्रा अजद दिखांदों जाथायखौ लानानै आङो बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों दहाय फुङाव रायलायहरदों फोरमायहरदों जाथायखौ आरो बिथाङा बुंदों दिनैनो आङो मोनसे अर्डार बरनगोन जे बेखौ जाहाथे नायबिजिरनो थाखाय बोरै जानो मोनखो सोर खालामखो बे गासैखौबो नायबिजिरनो थाखाय बिथाङा दा अर्डार होगोन होननानै बुंदों रायजो राजाफ्राथ' बुंदों बा 16टा साइकेल नालाय 6टासो साइकेल बारनानैसो फैना खालामदों सोर गावदों सोर खालामदों बिनि नामथामबो दङ दा बे हिसाबै गोरलै जागोन नायबिजिरनायाव सोर मानो बिदि खालामखो सोरनि थिननायाव खालामखो बे खोथाफोरखौ नायनायाव ओंखारगोन गावसिनि फरेस्ट अफिसाव थांदो